जों बेयाव उदालगुरि जिल्लानि आन्दाराव माने मोनसे जोङो माने बिबा माने हाबानि मोनसे प्रग्राम लादों, रायजोआव हाबानि प्रग्राम मोनसे लादों। बे हाबायाव माने जोंनियाव गासै 300 जरा फैगोन। बेयाव जोङो बर'बो दङ, गुबुन हारिबो दङ। बेखौ जों लानाय जादों मानो होनबा जोङो गामि एरियानि मानसिफोरा बहुद माने हाबा जानो सानबाबो खायसे हाबा जानो हाया थाखा फैसानि आंखालाव, आरो खायसेया जादोंब्लाबो दिनैसिम माने समाजनि हिसाबै हाबाखौ जायाखै। गथ' गथाय जाबाय खिन्थु दिनैसिम बिसोर हाबा जानो हायाखै, रायजोखौ एक्सेप्ट खालामाखै। बेफोरनि समस्याखौ नुनानै जोंनि बे सिमान्त चेतना मन्चनि पुर्बोत्तरनिफ्राय जों मोनसे माने बेयाव मोनसे रेजिस्ट्रेसन कमिटि बानायदों। बे रेजिस्ट्रेसन कमिटिनि थ्रुयैनो जोङो नैबे गाबोननि हाबाफारिखौ जों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बेयाव जोङो कमप्लिटलि गाव गावनि जोंनि हिन्दुनि नेमजों बेयाव गाव गावनि माने धर्मनि नेमखौ लानानै बेयाव हाबाखौ खुंनाय जागोन। मा हारि एबा मा धोरोम? बेयाव अनलि जों बेयाव हिन्दु धोरोमल' जागोन बेयाव, आरो हारि हिसाबै बुङोब्ला बर' दङ, नेपालि दङ, आरो आदिबासि बागानिया दङ, आरो सावथाल दङ, आरो राभा दङ, आरो नेपालि दङ, आरो बिहारि दं, आरो हारसा दं। बेखिनि समाजनि जि नेमखान्थिजों बेयाव हाबाखौ होनाय बेयाव नेमखान्थि हिसाबैब्ला जोङो जोंनि हिन्दु समाजनि नेमखान्थि बेयाव बाथौ थागोन, बेयाव जेनेबा ब्रह्मनि जयग' थागोन, बेनिफ्राय संकरियाफोरनि संकरिया थागोन, आरो सावथालफोरनि माजि हिसाबै बिसिनि धर्मयै बे पालन खालामनानै माने हाबाखौ खुंफुंनाय जागोन। आरो बेयाव माने बेमफाथिफोर थागोन। माने हाबा एकदमबारे जेरै मानसिफोरनि न'खराव जेरै हाबा गिदिर जायो बिदिनो जोङो समाजिक फुरा माने बेयाव हाबा जाथारगोन। बेयाव माने गान बाजोना माने बेमफाथि सेमफाथि कमप्लिटलि थाजोबगोन। आरो बे हाबा होनायाव साबेसेसो सुबुंफ्रा बाहागो लागोन? बेयाव हाबा होनाय जों प्रग्रामाव जोङो गासै हाबा जागोनफ्रायनो 300 जनखा, आरो जों बिसोरजों फैफानो थाखाय न'खरनिफ्राय जोङो 20 जन खरै जों बिसोरखौ इनभाइट खालामदों। आरो जोंनि बेयाव खाथि खालानि रायजोफ्रा गासै जोङो जमा हिसाबै जोङो माने 6000सो जोङो मानसि बेयाव जागोन होननानै जों आसा खालामदों। उदालगुरि जिल्लानिल' अनलि उदालगुरि जिल्लानि। बबे आफादनि बानजायनायाव? बेखौ जोङो जोंनि माने बर्डार एरिया सुरक्षा जेरै जों सिमान्त चेतना मन्चनि आन्दाराव जोङो बेखौ खालामनाय जादों। हाबा जागिरि बिथांमोना नोंथांमोननिसिम मा ओरैनो जि होनांगौ जागोन? जोङो हाबा जायफोर जागोन बिथांमोननो जोङो बिसोरनि गाननाय जोमनाय, फार्स्ट टाइमाव जों बिसोरखौ दिनै गाननाय जोमनायखौ जों दिनैनो हरखाबाय। गाबोन जिहेथु हाबा जागोन बिसोर गाननानै फैथोंसै। बेनि उनाव जों गिफ्ट मोनसे हरगोन। बे गिफ्टआव जेनेबा बासन बुरतन दङ, इसिनिफ्राय देलायनायनिफ्राय माल दङ, गाननाय जोमनायनिफ्राय दङ, आरो दायो गोजां बोथोर हिसाबै जों कम्बलबो होदों। जे हिसाबै माने कमप्लिट माने मोनसे न'खराव सोलिनो थाखाय जों मात्र जोङो माइरं थाव बेफोरखौल' होआखै, खिन्थु नांगौखिनि सामुग्रि, नांगौखिनि जोंनि जे मानसि न'खर मोनसे सलायनोबा जोंनो मा नांगौ बेखौ जोङो होनाय जादों। दासिमहालागै बाथौ आरो ब्रह्मनिफ्राय बेसेबांसो बाथौ हिसाबै जोङो साथाम मोननाय जादों, जरा मोनथाम, आरो जों ब्रह्म हिसाबै दिनैसिम दिनै फैदोंमोन, खिन्थु जोङो दिनै लाखिनाय जायासै। जोंना मैयामोन, बेखायनो जोङो दिनै ब्रह्मखौ जों लाखिनाय जायासै। दिनैसो जास्ट सफैदोंमोन आरो बिदि आरो। जाय बिथांमोना हाबा जागोन बिथांमोननो फोरमानलाइ बेबायदि माबाफोर होगोन नामा? जोङो माने कमप्लिटलि माने जोंनि सरकारि नेम बादि जोङो मोनसे कर्ट मेरिज सार्टिफिकेट जों बिसोरनो होनाय जागोन। किउकि मानो होनब्ला दिनै आयेन कानुनाव जुदि गाबोन समफोर जुदि बेयाव जुदि हाबा जानायनि बिसोरखौ जुदि कमप्लेन होयोब्ला मायोब्ला बे बुस्थुखौ जोंनाव दाय होनो हायि बायदि जों सरकारि नेम मथेनो जोङो कर्ट मेरिज सार्टिफिकेट बिसोरनो जों गथायना होनाय जागोन। बे जि हाबा होनायावहाय सोरबा गाहाय आलासि जोंनि बेयाव जोङो धर्म गुरुफोरखौ स्पेसियेलि लिंहरनाय जादों। बेनिफ्राय जोङो एडमिनिस्ट्रेसननिफ्राय SPDCखौ लिंहरनाय जादों। बेनिफ्राय जोंनि हंस फाउन्डेसननिफ्राय मालिक जायफोर बिगोमा बे सानैजों फैगोन। बेनि उनावहाय जोङो रावबो बेयाव जोङो राजखान्थि हान्जानि गिदिरफोरखौ जों लेंहराखै, आरो बेयाव जोङो राजखान्थि हान्जानि खुनु जों बेयाव माने सन्देरफायाखै। जोङो बे सेपारेट जोङो जेनेबा राजनितिक संगठन हिसाबै जों बेखौ खामानिखौ मावनो आखायाव लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों मा मेसेज होनो रायजो राजाफोरनो? आं बेखौनो मेसेज खालामनो नागिरदों, मानो होनब्ला जोंनि समाजाव जोंनि जि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जायगायाव माने बहुद माने मानसिफ्रा माने बेबायदिनो जेनेबा हाबा हुखाखौ लानानै बहुद माने खायफाया जेनेबा माने दिनैसिम माने हाबा लानो हायाखै, थाखा फैसा गैया, बेफोरबायदिखौ लानानै माने सोरबा सुइसाइड जायो, माबा जायो, खारलां खुरलां जायो, बबावबा न' बांफ्रा बायलाङो। बेफोरखौ लानानै जों मोनसे बारहावा होनो नागिरदों। जाय मानसिया जेनेबा हाबाखौ गावनि गसंथाइ गैयाब्लाबो सोरबा सासे जे सहाय खालामग्रा दङ, सोरबा मोनसे NGOफोर बायदि दङ, बेफोरबायदिया जे बेफोरबायदि खामानिखौ मावनानै सहाय खालामना होनो हायो। जोंजों लोगोसे दिनै जोंनि मन्चआ खालामदों, गाबोन बेलेग NGOफ्राबो खालामथों। सोरबा आं बायदि मानसियाल' नङा, गाबोन नोंथांमोन बायदियाबो जेनेबा बेबायदि हाबा आदब खायदाखौ मावथों होननानै मोनसे जोङो उद्देश्य माने जोंखौ नायनानै बेलेगाबो जेरैखौ मालायखौ सहाय खालामथों, बेफोरबायदि हिसाबै जोङो जोंनि बे हाबाखौ
जों बेखौनो लानाय जादों माने जों लानायजों लोगोसे बेलेगाबो लाथों बेबायदि मोजां मोजां खामानिखौ आङो बेखौनो आखा खालामदों जोंनि जायगानि मानसिफोरा जेनेबा माने हाखराव गोलैनाङा बयबो माने मोजां परिबेसाव फैनांगौ आरो बयजोंबो माने अनलायनाय जाथि जनजाथि माने नांलाय खमलाय जानाङा मोनसे मोजां थासारियाव फैनांगौ बे मेसेज हिसाबै जों गामिनि प्रग्रामाव लानाय जादोंमोन बे राजुआ हाबा देग्लाय उदालगुरियाव जों फार्स्ट लानाय जादों जों इयुनावबो जों बेबायदिनो मोनसे माने देग्लायनिफ्राय आराम्भ खालामबाय जों बे स्टेपखौ जों कन्टिनिउ खालामगोन होननानै जोङो आखा खालामदों